रिजि रिजि हाथाय नोंनि सना बावगारगोन बोरै आङो गावदांदां महरखौ लानानै नों नुजाफैयो जेब्लायबो दुब्लि बारियाव नों दैज्लां बोथोरावनो माइ गायनो नोंनि बै मिनिनाय महरानो जाखांफैयो गोसो मेगनाव बोरै बावगारगोन आं नोंखौ सना बबेयाव दोनखोमाबावगोन आं जावले जावले नोंनि महरा नैबे गोरबोआव सौग्रावफैयो मा गोसोजों बावगारबावनो नोंनि अननायखौ बबे बिखाजों बावगारगोन आं नोंनि अननायखौ जाखांफैबाय थायो अनजालि नोंनि गावदांदां महरा दुब्लि बारियाव बै खोथिया फोनायाव दासो नोंखौबो गोरबो बिखायावल' सौग्रावफैयो अनजालि नोंखौ आं बोरै बावगार